Gitu-gitu Natur. Gitu-gitu Natur. नारा भाजा एवलायनोसै नै आङो खुन्थाइ नारा होनो बै बाक्सानि आबा जोंना बोरायना मा होनोथाय खुन्थाइल' होनो नामायोथाय खुन्थाइ नारा होनो ओमफ्राय नै आइया दहायो देख्रेबनानै बेगरखौ दिरुनजोबदों आरोना नङाबा बेगरा ख्रेब ख्रेब बुदां बुदां मारा मोनजायो नालाय दायो बेगरखौ आइया दहायो बिदि खालि खालामजोब्बाय आरोना दायो आं बेखौ फ्राय एवनोसै नैबे जाबाय मैयानि जों आइया सारनाय नाया बेखौ जायाखैमोन नालाय मैया मोनजायामोन ना मिरामिसमोन ओमफ्राय बेखौ दिनै जोगोनारजों जागोन आरोना नाथुरखौ आं दायो संनो लाबाय नै संनोसैलाय ओमफ्राय दहाय फुङाव बोराया खांख्राइ बाथोन देदोंमोन खांख्राइ बाथोन बेबो थाखाबाय आरोना सानसु खुन्थाइ भाजाया नै बिथिं नाथुर जोगोनारा जोंहा न'निनो आरोना न'आव थायदोंमोन थाइसे जा गिदिर थायदोंमोन ओमफ्राय मोनलायनानै दंमोन आरोना न'आव थायनाय जोंहा जोगोनारा न'नि जाबाय बरिया गोथाव जाबाय नै गोदैनो दा दुगैनोसै ने हर दैया हर थोआ दैया थुखैनोसै सुनुखौ थुखैखांबाय फिसाजोखौ ओमफ्रायो देलायहोखांबाय बोरो देलायनाय माबायदि नुदों मालाय लाबनि फोथा फुननानै होजालायो बिमाया ओंखाम ओंख्रि संगौमानि नै न'खौ माबायदि खालामनानै दोनजोबो बिसिनाफोरखौ गेलेग्राजों गेलेयो फुथुला गेलेयो फुथुलायाबो हमलायदों हनै फुथुला नालाय मा हमदों आरो मानसियालाय आयौ बेना हामाखै खोमा नै इदि सोनानै दोनदों आरो इसोरो फिफा फिसा बिसिनाव गेलेनानै नालाय लांख्रां फिंख्रां बिसिनाखौ बिदि गालांजोबदों नोंनो आं नोंखौ होनखादों गेलेखांबा बेखौ प्लास्टिकआव सोनानै दोन होननानै बुंखायो आं नोंखौ आंहा ओंखाम ओंख्रि संदों बिस्रा फिफा फिसा न'आव बिदि खालामनानै गालांदों आखाइजों बिदि नानो रोंदों आरो नोङो मा गोलैगोन फै हनै हनै बाबाया गोदान होनोसै गोदान र' जानोसै मा दं ओंखाम एवनाय आलु भाजा आखाइजोंनो नागासिनो बेयो मारै नायो नायथारनां बेखौ महा सिखायनायलै महा सिखायनाय आखाइजोंनो नाजोबो जाबाय जि गल गल जायो आखाइजों नाया बारा गैया एसेल' मोनबोदों अखा हादों नालाय दै देरसोदोंनो दैमाया दै गिदिर गिदिर जादों नामानो एसेल' मोनदों आरोना ओमफ्राय आं सायखांबाय सुबाय फ्रिजआव दोनसै दिनै जाया नालाय मिरामिससो दिनै फ्रिजआव दोनसै बे दाबो जाखाङा लान्थाया आथिङानो जा गोलाव नै बेंगालरावसो नुयोमोन जोङो एफा गोजौ हनै आयौ खर'नि बारलायलायबाय इमान गोलाव थास'सो लाबोदों जाया ने जि गोलाव गोलावा बेंगालरावसो नुयोमोन जोङो एफा गोजौ गोजौ मामि नों दांनाङा दे नोङो दांनाङा दे नैबे आइया होफैदों आरोना थास' आथिंखौ बे आइया थास' आथिं बिदिनो थास' बिबार खानानै होफैबाय थायो आरोना जोङो ना लायग्राया ना सारहैग्राया बिथिंजायनि आरोना बे आइया ओमफ्राय बे खाथियावनो खानानै लाबोयो आरो ओमफ्राय गाव जानो बायो ना मानो ओमफ्राय खानो मोजां मोनसोयोनो ओमफ्राय गाव जाया नालाय जोंहा जायो नालाय जोंहानो होफैबाय आरोना नै
अखानायैनि भिडिअ जालायबाय लोगोफोरनि फिसाजोआ साथा फिसा लालायनानै बिबैखौ नायनो फैदों आरोना लोगोफोर बामजानो नायदोंमोन फिसाजोआ ओमफ्राय नै थाबायहोजाबावबाय आरोना ओजों ससे थाबायबाव होननानै ओमफ्राय जोङो आइखौ नायनो फैदों आरोना आइया दहाय फुङावनो हारसिं ना सारनो फैलायबाय आरोना बिराद मोजां मोनो आरोना बे आइया ना सारनो ओमफ्राय जों रावबो फैफानो मोनासै दहायो स्कुलाव थांग्राफोरा थाङाखैमोन नालाय दा जाखां लोंखां स्कुलाव हगार हरजोब्बाय आरोना बाखिखौ ओमफ्य जों दा आइजों फैबाय आरोना दै आइ ना सारनायखौ नायनो थांगासिनो लोगोफोर जोङो दायो ना सारनायानो दै गेजेराव होथारदों ना खननाया होथारदों बा सोबायानो खबायाव सारगासिनो ना दिनै बारानो गैया अखा दोंमैलुंबाबो गरमथार होथारदों दैया देरसिनदोंसो ओमफ्राय सोरखौ नेदों नोंलाय ए गलांगोन आरोबा बालाय मोजां जाथारदों स्लिम स्लिम खिनो मोजां थारलायनायसो जाबाय दैयानो जि गिदिर जादों मा सिखा लाखादों बोरै बेसेबां जाखो सारखांबायलै आं फैबा सारखांबाय आयौ माथो मोनथारदों बोलाय खनसेनो दहाय जात्रानि सेकेन्ड जात्रायाव मासे फैखायो सेकेन्ड सानाव 15थासो फैखादों 15थासो फैखादों मोनदोंबो नै मोनबायानो नुवाबो मा थांनो नै गथ' बुरजा मोनबावबायसो सारलाय दे ज्रावनो 1 2 3 होख्लाय इसे नालाय माखौबो मिनिसोदों बिबैनि ना सारनायखौ नालाय खारा गोलैलाबायो एफा दै गिदिराव फैयाखै नैबेखौ राबन बायदि नुथारदों नै राबन नायलाय माबायदि नुखादों राबन बिफां होननायसो जाबाय नै मारैबाथार साइसआ मा बिफांबा बियो मारै राबन बायदि नुखोथाय नायनाय मारैबा नुथारदों नै राबन बायदि नुथारदों आइया बावनो ना सारगासिनो ओमफ्राय मोसौआ जानो लुगैदों नामा नाखौ ओइ रानि आयौ खानाबाराय आंलाय आंखौ मोसौआ सौबायलायनो ओमफ्राय दाना आंहा दैजों नाजों दैयाव जाफाव ज्राव दैयानो जि गोथौ जादों थख्लं थख्लं होनदों नोगोद दाहार खाथियाबो नै सान्दुंबो दुंबाय दहाय सान्दुं दुङाखैमोन गासिबो मोनैनि बेसे सारबाय नोङो बैयाव सारदों दानि सारदों बेयाव 15थासो फैखादों बेयावनो जेयानो फिसा जाबाय नालाय जेयानो खुगायानो गिंला फिसा जाबायना जेया नै बे खिनिया मोनबोबाय जोंहाना साइनोसै हा बेलाय बोथिसे मोनबायना सायखांबायबो आरोना नाखौ लोगोफोर स्र' सायखांबाय दायो एवनोसैबो आरोना सारिया माबाजों जागोन दिनै मैदुफुल खारैजों जागोन आरोना मैदुफुल खारैजों बाहाय मैदुफुल रुगासिनो आइया ओमफ्राय आङो माबाखौ एवनोसै आरो नाथुरखौ बेराफारसेजों एवनोसै बोथिसे मोनजालायबाय जोंहा नाथुर
ओमफ्राय ओंख्रिया मोनबाय आरोना बायहेरायाव संदोंमोन नालाय दायो फारसेयाव ओंखाम जानदों ओमफ्राय दहाय फुङाव आइया बेखौ रुदोंमोन आरोना बान्दा कबि आलु माबा माबि होनानै रुनायमोन ओमफ्राय दैया एसे लाव लाव जानायखाय आङो दै फोरानगासिनो आरोना फिसाजोनो नाथुरखौ एसे दोनदों ओमफ्राय नै ओंख्रियाबो मोनबाय आरोना जोंहा मामियाबो जायो आरोना नाथुर ओमफ्राय ओंख्रियाव होनायखौ बारा जानो नागिरा नालाय ओमफ्राय फाजाखौ एसे दोनबाय आङो ओमफ्राय नै इथिंजाय दैखौ एसे रानहोगासिनो आरोना लोगोफोर आङो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ आंना जोब्बायनो जमा जमि जालायबाय आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर